खौ बेबाराव मसलपुर ब्लक हिसाबै जोबोद माने गाजा गोमजायैनो जोङो फालिगासिनो दङ माने कोविड प्रटोकलखौ मेनटेन खालामनानै आरो बेबाराव जोङो कोविडजों लोगोसे जिहेतु जोङो जुजिनाया जोंना कन्टिनिउ सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि ब्लकखौ गाजा गोमजा गेलेनाय गान खननाय मोसानाय मुसुरनाय बेफोरबायदि गोबां रोखोमनि जों आयदा लानानै बिटिआर एकर्डनि जि सेलिब्रेशन डे बेखौ जों दिनै जोंनि बे एक्टिभिटिया सोलिगासिनो दं आरोखि हारिनि वमेनफोरनि काबादि गेलेनाय आरो बिसोरनि दुरुं बोलायनाय आरो पेरेन्ट बडिनि 12टा प्राइमारिनि जोंहा भलिबल गेलेनाय खेला आरो बिभिन्न सेल्फ हेल्पआ गावबा गावनि माने रोंगौथि मोसानायनि रोंगौथि बेफोरबायदि फोरबोजों जोङो गाजा गोमजायै माने दिनैनि बे बिटिआर माने एकर्ड डेखौ जों बारहोहरनो नागिरदों आरोखि गोबां रोखोमनि जोङो खामानि मावबाय जाय खामानिखौ समाजखान्थि जों आगोलावनो बुंखादोंमोन रांखान्थिजों लोगोसे समाजखान्थिनिबो खामानि मावनांगौ गोबां दङ बेखायनो जों बे बाराव समाजखान्थिखौ फोसाबनो थाखाय जोङो गोबां रोखोमनि खामानि मावदों खन्थाइ लिरग्राफोरनिफ्राय लानानै आप टु माने बिभिन्न साहित्य सभा आसामिस साहित्य सभा बर' साहित्य सभा बा बिभिन्न साहित्य सभाफोरजों जोङो लिरनाय आरो गावनि जातिखौ सिनायनायनि जिखिनि माने खाबु नांगौ बेखौ सरकारा जों बिटिआर सरकारा होबोगासिनो दङ आरो लासैनो रांखान्थिखौबो मोनसे गोजौ मोनसे थासारियाव दोननो थाखाय माने बुहुमनि बिथोरावनो जाहाथे बर' समाजखौ सिनायो बेबायदि परिबेसाव लाबोनो थाखाय बिटिआरखौ जोङो गोग्गोम मोनसे माने थासारिजों जोङो सुजुगासिनो दं आरोखि बर' रावजों जोङो गासैबो माने बर्ड बेनार लिरनो हायो आरो बेबाराव जों गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि नटिफिकेसन होनायबो दङ खिन्थु इमप्लिमेन्टेसननि खेथ्रआव मालाबा हयथ' एसे देरि जायो खिन्थु बावैनो जे माने बर' रावजों लिरनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ नुनो मोनगोन आरो बे ओरैबायदि बाथ्रा सोरबा लिरोबा लिरनो हायो खिन्थु अभारअल आं जों नुयो मानसिफ्रा माने इंलिस आखरखौनो माने बांसिन एक्टिभिटिखौ बाहायनानै बर्डफोरखौ लिरनानै दोनो बेवहाय खुनु माना गैया बर'जों लिरो खिन्थु मानसिफ्रा इंलिसखौसो बेसे माने फेभार खालामनानै बेखौ आखरफोरखौ बर'जों माने इंलिसजों लिरो आरोखि बोसोर बैसो माने जि माने सरकारा खुंखांबाय बे खुंनाय समाव जिखिनि थासारि नुबोदों बेखौ जोङो 5 बोसोरावबो बिसोरनिफ्राय बांसिन डाबल जोङो स्ट्राक्चार जों खामानि मावनानै होगोन जोंनि अलरेडि माने कनसेप्टआ रेडि जोंनि स्ट्रेटेजिया रेडि जों दा लन्चिंनि टाइम नैबे फेब्रुवारि मार्चनिफ्रायनो जोङो माने बेफोरबायदि माने जि माने जोंनि डेभेलपमेन्टनि खामानि बेखौ जों लन्चिं खालामगोन आरो अलरेडि बहुद जायगायाव खामानि सोलिगासिनो दङ बेखौहाय मिडियानि मानसिफ्रा जुदि सोङोबा बहा खामानि जादों बेबायदिखौ जों आसियाव फोजोबनो हाया सारा माने जोंनि रायजोफ्रा मिथिगौ माने जेरैबो माने खामानिया जागासिनो दङ आरो तीव्र गतियाव जानो थांगासिनो दं आरोखि बिटिआर एकर्डनि उनावनो जोंनि सरकार फैनायनि उनावनो दिनैहालागै जोङो सान्थिजों मोनसे परिबेस जोङो बिटिआर सरकारा होनो हादों दिनै गावजों गाव अनलायनाय गावजों गाव माने बुजिलायनाय मोनसे जायगायावनो ज' थानानै गुबुन राजनितिक दलआ गावनि माने आवाजखौ गावनि खोथाखौ दिनै लाखिनो हानाय परिबेसखौ बिटिआर सरकारा प्रथमबार जोङो होनो हादों आरो बेनिफ्राय देरसिन आरो मा थाबावनो हागौ बेनिफ्रायबो इडुकेसन सेक्टराव दिनै एबार 15 फाइनेन्सनि जिखिनि माने खामानि जों गासिबो इडुकेसन नोंथांमोना जुदि मिडियाफ्रा कभार खालामबा नुगोन प्रत्येकटा स्कुलफ्रावनो दिनै बाउन्डारि वाल एक्सटेनसन रुमनि खामानि सोलिगासिनो दङ बेनि उनाव 500 कोटि टाकानि गुडविलनि स्किम जेरावनाखि ब्रिज लामा गासैबो कमप्लिट 95% कमप्लिट जानो थांबाय बिनि उनाव आरोबाव जोङो 600 crore जोङो एबार पिएनआरडि डिपार्टमेन्टआवनो गोबां माने फिसा लामा गला बानायनायनि खामानि लाना दङ एसअपिडिनि फैसाखौ जोङो लामायाव इउटिलाइजेसन खालामदों गतिके खामानियाथ' सार'फाले खामानि जागासिनो दङ दा सोरबा जुदि सोङोबा बहा खामानि जादों जोंथ' बेखौ लांनानै बे देखायनो हायो खिन्थु दा बे खामानिखौ नोंथांमोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोना जाहाथे जोंनि जिखिनि खामानि सोलिगासिनो दङ बेखौ रायजोफोरनो जाहाथे मोजाङै बुजायनानै होयो आरोखि बिटिआर गोरोबथाया जिहेतु 2 बोसोर जाबाय बिटिआर गोरोबथानि सासे सागारिगिरिया जेलाव दङ बिथांखौ दिहुननाय बे बिराद गिदिर आयेननि मेरपेसाव दङ आं आगोलाव बुंखांबाय रन्जन दैमारि बिथांखौ बहननो थाखाय भारत सरकारा बिराद गोख्रोंलि माने खामानि मावगासिनो दङ सुप्रिम कर्टनि रिटायार्ड जाजफोरखौ मोनसे बेन्चआव जहोनानै मोनसे टीम बानायनानै बिनि मोनसे प्रक्रिया खालामनायनि भारत सरकारा खोथा बुंदों आरो भारत सरकारा बिराद पजिटिभ आसाम सरकाराबो बिराद पजिटिभ
आरो बड'लेण्ड जोंनि जे सरकार बे सरकाराबो बिराद माने एक्टिभलि बे खेथ्रआव खामानि मावगासिनो दङ खिन्थु थांनाय बेलायाव रन्जन दैमारिनि गावनिनो किसु माखासे माने दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिखौ बहननो थाखाय गोसो गैया बिथांमोना जेब्लानो जोङो माने मोजाङै खामानि मावलांनो आवगायाव थाङो अब्लानो खिथु उनथिंनिफ्राय जोंखौ हमथायो आरो बोबथानानै खामानि मावबोबाय थानायखौसो जों माने मोगा मोगि